खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै आरो आं मोनसे भिडिअ लाबोबावनो सानदों नोंथांमोननि इनफरमेशननि थाखाय। आलबाना मोनसे कान्ट्रि, नर्थ इस्ट इउरपनि साखाथियाव थानाय मोनसे कान्ट्रि बे आलबाना। आरो बे आलबाना हादोरखौ EAआ सलायसिगोन। बियो 2025 नि सेप्टेम्बर मासाव लन्च जाबाय। EAआ मिनिस्टार लन्च जायानो बे हादोरखौ सलायसिगोन। दानिया मानसिखौ नागारनानै मानो EAआसो मिनिस्टार जानानै बोरै हादोरखौ सलायनो नागिरखो, बे मोनसे सोंथि। बेयावहाय जायनाखि एजेन्डा कन्ट्रिबिउटर बिथांमोना बुंदों जे मानसिया काराप्टेड जाबाय, मानसिया कारापसन खालामो, बेनिखायनो EAआ काराप्ट खालामा। मानो होनना बुङोब्ला जायफोरनाखि बिलिंनि पारपसाव बिल खालामो बिथांमोना मिथिगौ जे दानि बे डिजिटेल जुगाव 0.25 फैसा जुदि गोरोबाबा बेयावबो बिला पास जाया। EAआ 1 फैसाबो ओरैहाय एक्सेप्ट खालामा। बेनिखायनो बे टेक्न'लजिजों हादोरखौ सलायोब्लासो कारापसन फ्रि जासिगोन होननानै बिथांमोना बे एजेन्डाखौ दोनदों। बेखौ बे बिथिङाव नायोब्ला मोजाङानो, नाथाय गुबुन मोनसे बिथिङाव मानि थाखाय EAनि गोनां जाखो? एथ' हाजार हाजार बोसोरनिफ्राय सोलिबोबाय, बेबायदिनो नैबे टाइमावसो मानो EAनि गोनां जाखो? बे मोनसे साननोलगिया बिसय। EA जुदि जाजोबनांगौब्ला गासैबो डिजिटेलाइज जाजोबनांगोन। आरो दिनैहाय प्रिथिबियाव नायजो गासैबो देशावनो डिजिटेल जाजोब्बाय। जोंनि इन्डियायावबो डिजिटेल इन्डिया लन्च जाबाय। आरो बुंनो थाङोब्ला गासैबो टेक्न'लजिनि दारैहाय खामानिफ्रा मावजायो। दा आरो बेखौ आरो बांसिन एडभान्स डेभेलप खालामनो थाखाय बेखौहाय बिसोरो बे एजेन्डाखौ लादों। दा जोङो सानदों नामा जे बे आलबाना हादोरावल' जादों, गुबुन हादोराव जानाय नङा? जे आलबाना हादोरा, बे कान्ट्रिया मारै गोसोखांखो जे बेबायदि EAनि टेक्न'लजिजों मिनिस्टार बानायनो होननानै? बिसोरनिफ्राय बे गोसोखांनाया जायाखै। बेयाव मोनसे एजेन्डा कन्ट्रिबिउटर दं, WEF होननाय। बिसोरो हादोरफोरावहाय एजेन्डाफोरखौ हरो, नोंसोरो मा मावनांगौ। आरो बे बिसयखौ जुदि WEF निफ्राय जे कन्ट्रिबिउसन खालामहरनाय एजेन्डा, बेखौ एक्सेप्ट खालामाब्ला बे हादोरनि एगेन्स्टआव गोख्रों इनिसिएटिभ लायो आरो बाय हुक अर बाय क्रुक बिसोरो मानिथारनांगौ जायो। दा बुहुमनि गासैबो कान्ट्रियावनो, गासैबो देशावनो डिजिटेलाइज खालामजोबगोन, खालामनायनि पलिसि दं। जायनि फलावहाय WEFआ मोनसे आरो एजेन्डा लाबावदों, मोनसे थांखि लाबावदों, ग्रेट रिसेट। बे ग्रेट रिसेटआ मा? बियो ग्रेट रिसेटआ जाहैबाय फुरा प्रिथिबियावनो प्रिथिबिनि सिस्टेमखौ गोदान बानायनो नागिरनाय, गोदान खालामनो नागिरदों। खारन रिसेटखौ इसोरासो नहनि आमोलाव खेबसे बानायदोंमोन। बियो नहनि आमोलाव गासैबो 8 जन फेमिलिखौ नागारनानै गासैखौबो इसोरा दै बाना लोमहोनानै बुथारजोबदों। 40 दिन 40 हर अखा हाहोनानै ग्रेट रिसेटखौ इसोरा खालामखांबाय। आरो बेबायदिनो सैतानाबो इसोरनिखौ कपि खालामो। बेनिखायनो बिसोरो मोनसे ग्रेट रिसेट, मोनसे सुइचखौ सेरनो नागिरदों। बे ग्रेट रिसेटनि सुइचआनो जाहैबाय वर्ल्डनि इक'नमिकखौ गोदानै मोनसेल' बानायनो नागिरनाय, बेखौ एजेन्डाखौ लादों। दा जोंनि गोबाङा बुङो बेबायदिखौ हानाय नङा, खालामनो हाया होननानै बुङो। नाथाय जेब्लानाखि डिजिटेल जायो, इन्टारनेटनि जामाना, इन्टारनेटनि जुग, इन्टारनेटनि दारै
खालामनो हायै सम्भब नङा, सम्भब बेखौ खालामनो हानाय सम्भब दं। आरो टेक्न'लजिया ओरैबायदि एडभान्स जाबाय, 10 बोसोरनि सिगांनि टेक्न'लजि आरो दानि सानफ्रामबो ओरैबायदि डेभेलप जाबोगासिनो। बेनिखायनो जों हाया होनना बुंनो हाया, बेखौ खालामबा खालामनो हागोन। दा बे पलिसिखौ खालामगासिनो। बियो जोंनि इन्डियायावबो जागोन आरो गुबुन गुबुन गासैबो कान्ट्रियावनो जागोन। मानो होननानै बुङोब्ला बे मेसिनजों मानसिजों कानेक्ट खालामना होगोन आरो इन्टारनेटआ मानसिखौ सलायगोन। आङो मोनसे भिडिअ बानायखांखाबाय, हिउमेन आर बिकामिं हेकेबल एनिमेल। बेनि सोमोन्दै मानसिया हेक खालामजानाय जुनार जासिगोन होनना बुंदों। जेरेखम मोसौ मैसोफोरखौ गन्थङाव नाथार थुनानै एफा गिदिर जुनारखौ बोगथिङो, बेबायदिनो मानसिखौहाय हेक खालामनो हानाय, बोगथिंनो हानाय कन्ट्रलार सासे थासिगोन। हाइकामान्ड, बेनो जाहैबाय AI। AI नोजोर होबाय थागोन जोंखौ आरो बियो दैथिंगोन। आरो बे AIनि डिजिटेल कार्ड मोनसे थागोन। बे डिजिटेल ID खौ जुदि लायाब्लानो जों बायलाय फानलाय खालामनो हानाय नङा। आरो बेखौ हाजार हाजार बोसोर सिगाङाव लिरना दोनखानाय दं। जहन्नो नुजाजानाय 13नि 16, 17, 18 नोंथांमोना फराय। बे सैताननि बे नाम्बारखौ जाया लानाय नङा, बेयाव बायलाय फानलाय खालामनो हानाय नङा। मानोना 2030 सिमाव केसलेस ससाइटि खालामनायनि मोनसे पलिसि लादों। 2030 सिमाव एन्ड्रइड मबाइलाबो थानाय नङा। बेखौ 30नि सिगां जेरैबाबो खालामनांगौ होनना बुंदों। खारन दानो मबाइलनि दारै ट्रेन्जेकसन खालामनो हायो आरो बै समाव बियो इम्पसिबलमोन, बेखौ खालामनो हाथावा नङामोन। नाथाय दानिया आरो मा मोनसे फैलायखो, RFID चिप, आगदा आखान्थियाव माइरंजों समान चिप सोनाय, आरो नङाबा निउरालिंक, जेखौ इलन मास्कआ लन्च खालामदों। ब्रेन चिपनि दारैहाय मानसिखौ कन्ट्रल खालामगोन। दा जोंनि बडियाव टाटु लिरनायानो, टाटु लानायानो जुदि मानाब्ला, इसोरनि नोजोराव पापब्ला, आरो जोङो जोंनि बडिनि सिङाव मेसिन जुदि सोनानै लायोबा, आरो बेसेबां बियो इसोरनि थाखाय बाइबेलनि बिरुद्धि बेसेबां गिदिर खामानि जागोन। मानोना जोंनो बडिखौ इसोरा जेरेखम होदों आरो जिउखौ जेरेखम होदों, जों गथायफिननो नांगौ बेबायदियैनो। दा दानियेल नाबिनि बिजाबाव नबुकदनेजार राजाया जे सिमांखौ नुदों आरो खर'निफ्राय आथिंसिम जे मोनसे सासन देश सलायनायनि सोमोन्दै दानियेल नाबिया बिजिरदों। बेबायदिनो जोबथारनायाव जे आथिंनि जे मुसखानि आथिं, बे आथिङा खावसेया सोरनि आरो खावसेया हानि होनना बुंदों। हाया जाहैबाय जों मानसिनि बडि, ओमफ्राय नैबे सोरा जाहैबाय, लहाया जाहैबाय बियो टेक्न'लजि, जेराव माइक्र'चिप जेरावहाय लगायगोन। नैबे समखौ देखायदों बे नबुकदनेजार राजानो सिमाङाव। आरो सोरगोनिफ्राय, नख्रांनिफ्राय गिदिर मोनसे हाथर फैनानै बे अन्थाइयाव, बे आथिङाव गोग्लैफैयो आरो बे मुर्तिया बायफ्रुजोबो। दा बे हाथर फैनायनि माबाया जाहैबाय, सोरगोनिफ्राय फैनाय हाथरानो जाहैबाय जिसु ख्रिस्ट'। आरो नैबे आथिंनि लहा, खावसे लहा आरो हायानो जाहैबाय नैदानि जेनेरेसन। नैबे समावहाय जिसु फैनाया खाथिसै। बेनिखायनो बे आथिंखौ, बेखौ बे जुगजों बुजायनाय जादों, बुजायदों दानियेल नाबिनि भबिसतबानियाव। बेखौ बुजायनाय जादों जेब्लानाखि मानसिनियाव बेफोर गासैबो आगदा आखान्थि आरो खाफालाव होखांगोन, होनाय जाजोबगोन, होगोन। नैबे होनाय समावहाय जोबनायनि सिगां जिसुआ फैगोन। बेनिखायनो जिसुआ 2000 बोसोर सिगां गावनि सोलोंग्राफोरनि सिगाङाव जोंनो बाइबेलनि दारै भबिसत होना गालांदों जे माथाइनि 26:21-22 माथाइनि 26:21-22 जिसुआ मा होनदों? मानोना एसे गिथावथाव
नासयजानाया सफैगोन बेबादि संसारनि जाजेननायनिफ्राय दासिम जायाखै आरो जाबावनाय नङा। मा होनदों बेयाव? संसारनि गोब्राबसिन संसारनि जाजेननायनिफ्राय दासिमाव माब्लाबाबो जायाखै बेबायदि गेदेर नासयनाया फैगोन बेबायदि होनदों। आरो बे दिनफ्रा फुसुंजायाब्ला रावबो बोखांजानाय नङामोन। सायख'जानाय रायतफोरनि लागै इसोरा बे दिनफोरखौ फुसुंगोन। मा होनदों बेयाव? बिराद गुरुत्व मोनसे बिसयखौ बुंदों। बे सानफोरखौ जुदि गुसुं खालामामोनब्ला इसोरा सासेबो मानसिखौ गावनि रायजोआव सोरगो रायजोआव मोनलांनाय नङामोन होनदों। मानो मोनलांनाय नङामोन? बेयावहाय गोबां खोथा हाबनानै दं। मानोना जोंनि मानसिफ्रा जिसुखौ फोथायग्राफ्रा गोबाङानो आन्दायनानै दं। मारै आन्दायनानै दं? बिसोरो बुङो जे महाक्लेशनि नैबे गेदेर नासयजानायनि सिगांनो जिसुआ फैनानै जोंखौ लांफैगोन बे आसायाव गोबां दं। नाथाय बाइबेलाव बेबायदिखौ फोरोङाखै। आं बिनि बिदिखौ सिगाङावबो होखांखाबाय जे जुदि 666नि महाक्लेशनि सिगां जिसुआ लांफैयोब्ला अब्ला मारैथो नुजाजानाय 13 अध्याय 17 पदआव मानोथो बुंखो? 16, 17, 18 मानोथो बुंखो? गोरिब धोनि, गोनां गेदेर उन्दै, सायख'जानाय गहोजानाय साफ्रोमखौबो ब्रा आगदा आखान्थियाव लाहोसोमखो। नैबे ब्रा लानो गोसो गैयैखौ जबरदस्ति ब्रा लाहोदों होनदों। सायख'जानाय आरो गहोजानाय, गोबां सायख'जानाय लाहोजानाय। बेनिखायनो इसोरा मा खालामदों? बे समखौ फुसुंनानै होदों। नङाबा सैताना हगारहरला सासेबो। सैताननि थांखियानो बेनो इसोरनि रायजोआव मानसिखौ सासेबो हाबहोआ। बे उद्देश्यै ब्रा मानो? जोंथ' दा आन्दायनायाव दं। जोंनि मानसिफ्रा मा बुङो? माखौ फोथायो? जे महाक्लेशनि सिगां रेपचारा जिहेतु जाखागोन जोङो सैनांनायखौ मोनखानाय नङा, 666खौ जोङो मोनखानाय नङा। बेबायदि आरामै थानाय समावनो ओजोंहाय 666आ लासै बयनियावबो जबरदस्ति जानोसै। सोरबा लानो गोसो गैयाबाबो बै माखासे मानसिफोरजों लानायजों लायफानोसै। दा जेरैहाय सुइडेनाव एमप्लयिफोरनि आखायाव आगदा आखान्थियाव होजेनबाय आरो बिनि थाखाय आन्दलनबो खालामजेनबाय। दा माबाया सिक्रेट ससाइटि मोनसे दं पृथिबीखौ सासन खालामग्रा, बिसोर पृथिबीखौ नायदिंग्रा। जेसेबांखि मानसि थैया मानो माया मानो बिसोरो नैबे गावसिनि एजेन्डाखौ फुरा खालामनानैसो फुलफिल खालामथारखागोन जेरैबाबो। दा दिनै आलबानायावहाय एआइ मिनिस्टार बानायबाय आरो बे एआइआबो हिन्जाव मानसिखौसो बानायदों। हौवाखौ बानायनो हायोमोन। दा मानि थाखाय गासैबो खेथ्रआव हिन्जाव माहारिखौल' लाबोदों? आं बिनि सोमोन्दै गुबुन मोनसे भिडिअ'आव खिन्थानोसै। भिडिअ'आ गोलाव जागोन। बेनिफ्राय इसोरा बे समफोरखौ फुसुंगोन, बे दिनखौ फुसुंगोन, नङाब्ला सासेबो इसोरा गावनि रायजोआव मानसिखौ मोनलांनाय नङामोन। बे बाथ्राया जिसुनि आरो बे प्रफेसि। आङो गोबां गोलाव बुंनो सानासै, बेखिनिखौ आङो बुंबाय। आङो मोनसे प्रफेसि सिरिज लाबोनो सानदों, मानोना आंनि चेनेलनि नामानो जाहैबाय बर' बाइबेल प्रफेसि। आङो बे उद्देश्ययै दोनदों। आंनो जास्ट चेनेला मनेटाइज जायोब्ला आङो माखासे क्लिपफोरखौ एभिडेन्स हिसाबै आं दा होनो हाथ'वा कपिराइटनि थाखाय। बेनिखायनो आङो जास्ट आंनि अरिजिनेल भइस, अरिजिनेल फेस बेजों आं खिन्थागासिनो। नङाबा माखासे क्लिप्सफोर लाबोयोब्ला भिडिअआ साबसिन जायो। आं लासैनो उनाव लाबोगोन। आङो प्रफेसि सिरिजखौ आं थाबैनो बानायगोन। नोंथांमोना खोब शेयार खालाम, अब्लानो थाब जुदि चेनेला मनेटाइज जायोब्ला आङो इजि जागोन बै क्लिपफोरखौ लाबोनायाव। खारन कपिराइट खेबसे चेनेलखौ मनेटाइज खालामनायनि उनावहाय बै कपिराइटफोर फैयोब्लाबो दानफिनब्लाबो जेबो अरजाहैस्लाबा। थ' माखासे बे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय आङो माखासे सिरिजखौ आं लाबोथ'वाखै। आङो सिम्पल भिडिअखौनो होगासिनो दं।
बेखिनिखौनो आं बुंबाय। जानाय मानिखौ लादो, जाय मानिखौ नागारदो। फोरबु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव आमेन। खुलुमबाय।